हाय लोगोफोर, JSN नार्जारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनै बिराद बरिं मोनदों न'आव थाबाय थानानै, बेखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय, गोसोखौ एसे स्रां खालामनो होननानै। स' लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो, जाहाथे नोंथांनि गोसोआबो एसे स्रां जायो। लोगोफोर, आं दा आखिनो नागिरदों थाइसे आपेल। बेनि थाखाय आं लाबाय गांसे आर्ट पेपार आरो लाबाय गंसे पेन्सिल HB2 नियन आरो पेन्सिलखौ गंसे लाबावदों आङो अपसारानि एक्सट्रा डार्क। ओमफ्राय लादों आङो हुगारग्रा मोनसे राबार मोनसे लाबाय, इरेजार आरो लादों आङो शार्पनार। दानिया नायदो लोगोफोर, जों माबोरैहाय आपेलखौ गोरलैयैनो आखिनो हायो। सिगाङावनो जोङो पेपारखौ एसे आन्दाज खालामग्रोनांगोन, पेपारा बेसेबां गुवार बेखौ एसे नायग्रोनांगोन। बिनि उनाव नों पेपारनि बबे जायगायाव सावगारिखौ आखिनो बे नोंनि गोसो। जेनेबा नैबेहायबो आखिनो हागोन, खनायावबो आरो गेजेरावबो आखिनो हागोन, बे नोंनि गोसो। दा आङो पेपारनि गेजेराव आखिगोन, ओंखायनो आंनो आपेलनि जखा लाग्रोनायनि गोनांथि जागोन। ओंखायनो आङो आपेलखौ बेसेबां गिदिर आखिगोन, पेपारनि गुवारखौ नायनानै आं जखा लानोसै। आपेलखौ आङो आखिनो थाखायनो बेबायदि ओरैहाय बक्स बानायनानै लाबाय। दा बेखिनि गुवार पेपाराव आंनि आपेल फिथाइनि गिदिरा बेजों समान जासिगोन आरोखि। दा बेनि थाखाय आं बे बक्सखौ बोनानै लाबाय। दानिया आङो नैबेखौ ओरैहाय एसे बोनोसै, बिथिंबो एसे बोनोसै। ओमफ्राय नैबे जाहैबाय आपेलनि खर', बे आपेलनि खर' जागोन। स' नोंथांमोन नायलांदो। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोजोनगोन। दानिया बेखौ ओरैहाय बोनोसै आरोखि, आपेलनि महर होनोसै। आपेलाथ' बेबायदि खना गोनां थाया नालाय, जोंनोथ' नैबेखौ नांला, बेखौ नांला, बेखौ नांला, बे खनाखौ नांला आरोखि। खना गोनां आपेल थाया जिहेथु। दानिया आं बेखौ इरेजारजों खोमोनसै, बेखौ नांला। बा बेखौ उनावबो खोमोरनो हायो, आपेलनि महरा जाखांनायनि उनाव। दानिया आं बेखौ आपेलनि महर होनोसै। दानिया नैबे नाङि सिनफोरखौ खोमोरदो, नैबेफोरखौ नांला, बे सिनफोरखौ नांला। दानिया आङो आपेलनि महरा जाबाय नालाय, बेखौ एसे गोसोमहाय बोनानै लाबावनोसै, जाहाथे स्रा स्रा नुयो। दानिया आङो अपसारानि ड्रयिं 10B जों आं बेखौ गोसोम होनोसै ओरैहाय सिनखौ। जाबाय नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दानिया आपेलनि देन्था थाग्रा जायगा, खर', ओमफ्राय देन्थाखौ होदो। नों गोसो बायदियै होनो हागोन देन्थाखौ, खेंख्राबो होनो हागोन, सिदाबो होनो हागोन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनाव थुनानै अल खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सहैनो हायो। जासाबबाय। मोनसे बाथ्रा लोगोफोर, आं सासे प्रफेसनेल आर्टिस्ट नङा,
ओरैनो उन्दै समाव एसे सोलोंसाबदोंमोन, गोबावथार जाबायमोन सावगारि बोयिया। दिनै बरिं मोननानै एसे बोनो सोलोंफिनदां गोसोखांफिननानै। लोगोसे नोंथांमोनबो बेखौनो शेयार खालामनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ'आव पेन्सिलजोंनो कालार होनाय बेनि सोमोन्दै भिडिअ बानायगोन आं, नोंथांमोना बयबो नायनो हागोन। स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव पेन्सिलजोंनो माबोरैहाय कालार होनो हायो, माने पेन्सिल कालार माबोरैहाय आपेलाव फोननो हागोन बा आपेलखौ माबोरैहाय रियेल बायदि नुगोन, बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन।